Good morning guys. So हेमन्त बिश्व शर्माखौ गावनि गोसोबादि सोलिनायनि थाखाय CM बिबाननिफ्राय बोख्लायनो बिरोधि दला टु दा प्रेसिडेन्ट मोनसे स्टिक लिरनानै हरदों थ्रु दा गभर्नर। दा बेसेबां मोगथाङाव जाफुंगोन बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन आरो बेखौ सावरायनायनि सिगां नोंथांमोना नैबे मोनसे खोथाखौ जे जोङो गभर्नमेन्ट दानानै आरो गभर्नमेन्टआव थानाय रायजो राजाफ्रा जुदि बोरमा फिसिनो गोनां, अमा फिसिनो गोनां, दाउ फिसिनो गोनां जायोब्ला गभर्नमेन्टआव थानायनि मा मुलाम्फा आरो बिथांमोना आसनिनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजानो माफा न'खरफ्रोमबो अमा फिसा हरबाय नामा, दाउसा फिसा पेकेटसे हरबाय नामा, बोरमा माफा हरबाय नामा? खोथाया बेसो। नाथाय बैफोरबादि दाउ अमाखौ BPFनि 17 बोसोर समाव बायनानैसो जायोमोन रायजो राजाया। स' बेनिनो नैबे राकेश ब्रह्म बिथां सारा मा बुंदों बेखौ नायनानै लाग्रोदो। जे गासिबो दाउ अमा फिनांगौ, बोरमा फिनांगौ, गासिबो ना फिनांगौ, बेबायदि रोखोमजों निसिमाखौ मोनसे जौगाखांनाय मोनसे समष्टि मोनसे जायगा बानायनायनि सिन्था सरसाजों प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जोङो धनन्जय बसुमतारी आंनि कलिग आंनि जोंनि निसिमानि इनचार्ज आरो जों बे हाबाफारिखौ मावनो फैदों आरोखि। BPFआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय। 4 बोसोरनिबो बारलांबाय, प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै BPFनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों। जोबोद मिनिथाव नङा होमबा गाइस बिथांनि बुंनाया। स' हेल' एभरिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। बे फाग्लानि सोमोन्दैलाय मा बुंबावनो, बुंबाबो बुङाबाबो बेनोसै कमेडियान। नैनो गावनि टार्म जोबजासे 5 बोसोरा बेहा बाबेनलांबाय। एम्फौ मोनदोंबाबो खुनु सिरियासआनो गैया। मेथाइ खनलानाय 4 बोसोर सरकार दाफिनगोन बायगोन होननानै जे BPFआ थगायबोदों। बे खोथाखौ रायजो राजाफोरनाव सोंबानो मिथिगोन। थगायबोदों ना नोंथांमोना थगायनानै गभर्नमेन्ट दादों? आरो बै समाव जाबादि नियम बे लागु जायैनि जाहोनावसो सरकारा बायाखै। केसबो होनाय जादोंमोन, फ्लार टेस्टबो बानायनाय जादोंमोन। बेवहाय नोंसोरो नेसनेल पार्टिजों थांथारबायबा दिनै नेसनेल पार्टिजों थांनानैथ' जोगारलाय लाफिनलाय जालायलायदों। बे 6-7 मासानो गैला रेवरेवार नार्जारिखौ जोख्लायबाय नामा? होफिनदों, बुंफिनबाय, सिबाय। दा दिनै फ्लर टेस्ट नियमजों थांबाबो जेबो लागु जायाखै नालाय BPFआ सिरि थानाय जादोंमोन। नियमावथ' बायनांगौमोन, थार्ड पार्टिया दाहैनाय हिसाबै नैबे फार्स्ट लार्जेस्ट मेजरिटि मोनग्रायानो दंखायोमोन नालाय। दा बेखौ सावरायनो थांला, जिखुनु जाया BPFआ सिरि थादोंमोन। सिरि थानाय समाव जेला UPPL दलनि जे सरकार सालायनाय जुथाइ सरकार BJP NDA बेयो गोबां खेथ्रआव केलेंकारि जानायाव रायजो राजाफ्रानो आपनानि 3 बोसोरसोनि आफ्टार 3 years the people of BTC was charging for BPF ना BPFखौ नागिरदोंमोन। मानो? नोंनानो थिग हाग्रामा महिलारि सार, नोंनानो थिग सादा सिदा होननानै बुंदोंमोन। दिनै सरकाराव थासेयावबो नोंथांमोना राकेश ब्रह्म सार आदै जे दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, बोरमा फिसिनायनिसो खोथा बुंबाय रायजो राजाफोरखौ। बेफोर माबा मोनसे आसनि जायो नामा? जोङो बर'फ्रा we the people from the time immortal people who are living in village, बिसोरो गासिबो जों बर'फ्रा गामि ओनसोलाव थाग्राफ्रा गोदो गोदाय आजै आजौ जों मोनहासयै समनिफ्रायनो बेयो मोनसे इनहेरेन्ट केरेक्टार बादि दाउ अमा बोरमा फिखायो। बाव नोंनि आसनि नांलायलाया। हायोब्ला नोङो न'खरफ्रोमबो रायजो राजाफोरनो जोलैखौ हर। बाव आसनिनि नाम लानानै फिसिनांगौ। ओरै गामि दरसेयाव सानै मोननानै ओरै होननानै लेक्सार होनानै मिडियाआव होनबा जाया। गामि दरसेयाव खमसे खम 90% न'खरनो हर, 10%नो दोन दे।
BPF होननानै 10%खौ जिखुनु जाया 90% न'खरनो दाउसा फिसाखौ बुरजा बुरजा राननानै हो, बोरमा फिसाखौ राननानै हो, आखाइजोंनो रान नोंसिनि EM सार, ना जोलैखौ राननानै हो, अमा जोलैखौ मानै मानै रानना हो। मा बर' हिनजावफोरनो अमा फिसिनो नोंथांमोननि ट्रेनिं नांलायगौ नामा? दाउ फिसिनो that's the inherent character बर'फोरनि थाखाय बे मोनसे जोनोमजों फैफानाय केरेक्टार। साइकेल राननाय, बे टट' गारि राननाय, आंहा बेफोरखौ जेबो बुंनांगौ गैया, बेफोर थिगैनो। नैबे बुस्थुआ बिराद उसुबिदा जादों दाउ अमा फिसिनाया। बेखौ रोंखायो, बेखौ आस'निनि गोनांथि गैया। हायोबा जोलैखौ रान आरो हायोबा साख्रिनि खोथाखौ रायलाय, रन्जन दैमारि सारनि खोथाखौ रायलाय। अब्ला नोंथांमोन रायजो राजा बेनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' बेजों लोगोसे जे हिमन्त बिश्व शर्माया CM बिबाननिफ्राय बास्तबाव बायसिगोन नामा? बिथाङा मोनसे राजखान्थियारि जेंनायाव गोलैनानै दं। He wants to control all over the Assam according to his wish. गावनि गोसो बादि बिथाङा कन्ट्रल खालामजोबनो आरो नालाय, जायनि थाखाय बिर'धि दला गभर्नरनि थ्रुयै प्रेसिडेन्टनावहाय मोनसे लेखा सिटिक लिरनानै हरदों। अब्ला नोंथांमोना खुद बे भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। माननीय ৰাজ্যপালৰ জৰিয়তে ভাৰতৰ প্ৰেচিডেণ্টলৈ, ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতিৰ কাৰণে এখন মেমৰেণ্ডাম আমি আজি ছাবমিট কৰিলোঁ। আমি সজাতি দল আহি পেলাই। মূল কাৰণটো হ'ল আমি বৰ শংকিত এইকাৰণে যে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীজনে বিধানসভাৰ ভিতৰতেই নহয়, বিধানসভাৰ বাহিৰে ভিতৰে সকলোতে তেওঁ এনেকুৱা উৎকট উগ্ৰ মৌলবাদী চিন্তাৰে তেওঁ পৰিচালিত হৈ দেশ দেশকৈ অসমত সাম্প্ৰদায়িক সংঘৰ্ষ লগাবৰ কাৰণে প্ৰত্যক্ষভাৱে তেওঁ জড়িত হৈ পৰিছে। মনবিলাক তেওঁ বুজি পাইছে নহয়, আৰু যেতিয়া মুখ্যমন্ত্ৰী থাকে ইণ্টেলিজেন্সৰ ৰিপৰ্টাৰে তেওঁ গম পাইছে যে মানুহ তেওঁৰ লগত নাই। সেইকাৰণে চলে বলে কৌশলে এক ধুঁৱলি কুঁৱলী পৰিৱেশ সৃষ্টি কৰাৰ বাহিৰে, বদৰুদ্দিন আজমল ডাঙৰীয়াৰ বুকুচাত উঠাৰ বাহিৰে তেওঁৰ কোনো গত্যন্তৰ নাই। একেখিনি কথাকে আৰু উগ্ৰ তিতা উগ্ৰ মিঠা 26 পাবগৈ নালাগে বোধহয়। তেওঁ যেনেকৈ কৈছে 26 নাপাবগৈ যেন লাগিছে। ক্ষমা আপোনালোকে এবাৰ কৈছে কংগ্ৰেছৰ একো নাই, আকৌ এবাৰ কৈছে কংগ্ৰেছে একদম ক্ষমতালৈ আহোঁ আহোঁ। বিৰোধী ঐক্য মঞ্চৰ এই লুইনৰ মুখখন দেখিলেও বুজি পোৱা যায় যে আমাৰ অলপ দিন ভাললৈ আহি আছে। আৰু আপোনালোকৰ উপস্থিতিও যোৱাকালি ইমানবিলাক আপোনাৰ প্ৰেছ আহিছে, কোনোদিন অহা নাই। প্ৰেছো অলপ সাজু হৈছে যে নহয় অলপ বতৰ অলপ সলনি হৈছে। ভিডিঅ'खौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।